रन्जन दैमारि सार थानाय जेलखौ आक्रमण खालायनांगौ सिनियर जुनियर एक्स एनडिपिफोर थानाय जेलखौ आक्रमण खालायनांगौ होननानै आसामनि सीएम हेमन्त सारा थुनानै होदों नामा रायजो राजाफोरखौ लामा दिन्थिना होदों नामा आक्रमण खालायनांगौ होननानै लामा दिन्थिना होदों नामा रन्जन दैमारि क्षेत्रत আমি তাক এটা গেস্ট হাউসত ৰাখিছো এনডিএফবিৰ বহুত কেইজন একিউজত চিৰাঙত এখন আমি গেস্ট হাউসত ৰাখিছো তাত ক'ব পাৰে ৰাজনীতিত্ব বুলি आसामनि सीएम हेमन्त सारा जुबिनखौ लांनानै बुथारग्रा बे बुथारग्राफोरनि सायाव आसामनि रायजो राजाफ्रा जेरै गोख्रों आन्दोलन खालायदों थिक बावनानै थांनाय आसामनि गिथाव बाथाव बम बेरनाय बे बाथ्राखौ लानानै हेमन्त सारा माबायदि डिआर नाब्ला सार थाग्रा जायफोर सिनियर जुनियर जोबथेसालियाव दिनैसिमबो थानो गोनां जादों सान्थि सुक्तिनि उनाव दिनैसिमबो उदां जायाखै बे जायगाखौ आक्रमण खालायनो थाखाय डिआर नाब्ला सार थाग्रा एक्स एनडिपिनि सिनियर जुनियर थाग्रा बे जायगाखौ रायजो राजाफ्रा आक्रमण खालायनांगौ होननानै आसामनि सीएम हेमन्त सारा थुनानै होदों नामा एकथुखांदों नामा आसामनि सीएमआ अबेनि बाथ्रा अबेयाव लांखो अबेनि बाथ्राखौ अबेयाव लांखो जेल राजनीतित्বৰ জায়গা হ'ব পাৰে নেকি जेल কেনেকৈ राजनीतित्বৰ জায়গা হ'ব পাৰে आसामाव गिथाव बाथाव बम बेरनाय बे बम बेरनायखौ लानानै एक्स एनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरि आरो सिनियर जुनियर दिनैसिमबो जोबथेसालियाव दं बे बाथ्राखौ लानानै सोर रायखांखो आसामनि रायजो राजाफ्रा बावनानै थांनाय जाथायखौ सोर फिनै रायखांखो जुबिनखौ लांनानै जायफ्रा हरखाबै बुथारहैदों बे केसखौ लानानै जेरै जुबिननि थाखाय जायफोर जुबिननि लोगोफोरखौ जेरैबायदि होसो होसो आक्रमण खालायदों आसामाव गिथाव बाथाव जाथाय जानो थांगासिनो दं थिक बेबायदि एक्स एनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जायफ्रा जोबथेसालियाव बोसोर बोसोर दं जाहाथे बेबायदि जुबिननि बायदि जुबिनखौ लांनानै बुथारहैग्रा जायफोर आंगो लोगोफोरखौ जेरै रायजो राजाफ्रा होसो होसो आक्रमण खालायदों थिक बेबायदि एक्स एनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौबो खालायजानो लुगैदों नामा आसामनि सीएमआ भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां আপোনালোকে যদি জেলখন চাব খোজে যাবও পাৰিব দুটা দিন পিছত পৰিৱেশটো অলপ ঠাণ্ডা হৈ গ'লে জেল ৰাজনীতিত্বৰ জায়গা হ'ব পাৰে নেকি জেল কেনেকৈ ৰাজনীতিত্বৰ জায়গা হ'ব পাৰে আমি একেখন টকা খৰচ কৰি জেলহে বনাইছো আমিতো হোটেল বনোৱা নাছিলোঁ জেলত কি থাকে সৰু সৰু ৰুম থাকে এটা ৰুমৰ পৰা এটা ৰুমত আহিব নোৱাৰা ডাঙৰ ডাঙৰ ৱাল থাকে জেলত ৰাজনীতিত্ব হ'ব পাৰে নেকি যদি আমি হোটেল এখনক জেললৈকে কনভাৰ্ট কৰিলোহেঁতেন তো ৰঞ্জন দৈমাৰী ক্ষেত্ৰত আমি তাক এটা গেস্ট হাউসত ৰাখিছো এনডিএফবিৰ বহুত কেইজন একিউজত চিৰাঙত এখন আমি গেস্ট হাউসত ৰাখিছো তাত ক'ব পাৰে ৰাজনীতিত্ব বুলি আৰ্গুমেণ্টছে কিন্তু জেলতে ৰাখিলে জেলখন কেনেকৈ ৰাজনীতিত্ব হ'ব পাৰে গতিকে বিষয়টো ক'লৈকে লৈ যোৱা হৈছে মই ভাবোঁ যে ডেফিনেটলি সেই পেপাৰখনক জাষ্টিছ সৌমিত্ৰ শইকীয়া কমিটিয়ে মাতিব সাক্ষী দিবৰ কাৰণে কাৰণ অসম চৰকাৰে তাত এফিডেভিট দিব এই চেনেলটোৰ বিপক্ষে যাতে জাজে এইটোক চায় কাৰণ আমি যদি পুলিচে ধৰি লৈ যায় আমাক অভিযোগ দিব অহাকালি খুব সম্ভৱ জাষ্টিছ শইকীয়া কমিশ্যনে এফিডেভিট বিচাৰিব আমাৰ এফিডেভিটত যিমানে আজিলৈকে উৰা বাতৰি উলিয়ালে আমি গোটেইবোৰ আমাৰ এফিডেভিটত দিম যিমানে আজিলৈকে উৰা বাতৰি উলিয়ালে সুপ্ৰিম কোৰ্টত পিটিশ্যন যোৱাই নাই আপোনালোকে আৰম্ভ কৰিলে কেনেকৈ পিটিশ্যন যাব পাৰে পিটিশ্যনখনতে লিখা আছে ডিফেক্টিভ বুলি তাৰমানে পিটিশ্যনখন শুদ্ধ কৰি দিয়া নাছিল কাৰণে পিটিশ্যনখনৰ ওপৰতে লিখা আছে ডিফেক্টিভ পিটিশ্যন বুলি সেই পাৰ্টটো আপোনালোকে নেদেখুৱালে আৰু ডিফেক্টিভ কাৰণে আজিলৈকে সুপ্ৰিম কোৰ্টত এখন পিটিশ্যন নাহিলে ইয়াৰ ওপৰত মানুহ বহি গ'ল কেনেকৈ দিব পাৰে ক'ৰ পৰা দিলে কেনেকৈ দিলে তেওঁ ছিংগাপুৰত নাছিলে গুৱাহাটীতে ঘূৰি আছিলে প্লেনত কোনোবা সিদ্ধাৰ্থ শৰ্মা আহিছে আপোনালোকে এইজন সিদ্ধাৰ্থ শৰ্মা বুলিয়ে উলিয়াই দিলে তাৰমানে বাৰে বাৰে আপোনালোকে অসমখনক এটা এজত লৈ গৈ আছে মই আপোনালোক মানে নাম ধৰি কোৱা নাই যে এইজন বাৰে বাৰে নিজৰ জননী জন্মভূমিক ইমানটো দুৰ্ঘটনাৰ এজত লৈ যাব নালাগে কালি এই দুজন ল'ৰা ছোৱালী যদি ল'ৰাৰ মৃত্যু হ'লহেঁতেন আপোনালোকে ক'লেহেঁতেন অসম চৰকাৰে জবাব দিয়ক কিন্তু আচল দুখটো কাৰ ওপৰত আছিলে भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय बावनानै थांनाय आसामनि रायजो राजाफ्रा बावनानै थांनाय जाथायखौ सोर फिनै रायखांखो डिआर नाब्ला सार थाग्रा एक्स एनडिपिनि सिनियर जुनियर थाग्रा बोसोर बोसोर जायफोर जोबथेसालियाव दं जेल होननानै बुङोबा मा बुजियो जेलाव बेरायनो मोनो जेलनि बाउन्डारिया जोबोद गुवार जायो नाथाय डिआर नाब्ला सारखौ जि जायगायाव दोनदों डिआर नाब्ला सार थाग्रा जायगाया 10 बाय 10 खोब बारा 12 बाय 12 रुम जागोन आरो बिनि सिदला माने बारान्दा बिनि बारान्दाया बे माने बायरानि बारान्दा बे जागोन
10 फुटनिफ्राय 20 फुट गुवार खोब बारा बे जायगायावनो हारसिङै जेरै फानजारियाव दोननाय बायदि थानो गोनां जायो हारसिंनो आरो वालाबो 30 फुटनिफ्राय 40 फुट गोजौ जागोन जेबो नुहुरा बेबायदि डियार नाब्ला सारखौ बोसोर बोसोर दोनदों अब्ला डियार नाब्ला सारखौ जायफोर सिनियर जुनियर एक्स एन डि बिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ माब्रै राजा बायदि दोनदों बे बाथ्राखौ बोरै बुंनो मोनखो जाहाथे आसामनि CM हेमन्त सारा जेरै जुबिननि केसखौ लानानै जुबिननि आंगो लोगोफोरखौ जेरै बिथांमोनखौ गोख्रों साजा होनो थाखाय आसामनि रायजो राजाफ्रा जावरिखांदों थिक डियार नाब्ला सारनि सायाव एक्स एन डि बिफोरनि सायाव बेबायदि बानायजानो लुगैदों नामा हेमन्त सारा हिंसा जादों नामा एक्स एन डि बिफोरनि सायाव हिंसा जादों नामा मानो होनोबा सान्थि शक्तिनि उनाव दिनैसिमबो डियार नाब्ला सारा उदां जायाखै एक्स एन डि बिफ्रा उदां जायाखै एक्स एन डि बिफोरनि केसा उदां जायाखै अब्ला माब्रै एक्स एन डि बिफोरखौ जेलाव राजा बायदि दोनदों गोसो बायदि दोनदों बे नंखाय बाथ्रा हेमन्त सारा एक्स एन डि बिफोरनि सायाव आसामनि रायजो राजाफोरखौ थुनानै होदों नामा जुबिननि केसखौ लानानै जेरै जावरिखांदों एक्स एन डि बिफोरनि सायावबो बेबायदि जावरिखांनांगौ होननानै हेमन्त सारा एक्स एन डि बिफोरनि सायाव डियार नाब्ला सारनि सायाव बेबायदि जाजानो लुगैदों नामा प्रमद बर'आ जेननायनि उनाव हाग्रामा महिलारि सारा बा BPF पार्टिया एक्स एन डि बिफोरनि सायाव गोख्रों राहा लामा लागोन साननानै हेमन्त सारा आसामनि रायजो राजाफोरखौ एवथुनानै होदों नामा BPF पार्टिया एक्स एन डि बिफोरनि केसखौ गोख्रों नांगोन डियार नाब्ला सारखौ आरो सिनियर जुनियर थाबैनो उदां खालामगोन हाग्रामा महिलारि सारा दिल्ली सरकारनिफ्राय बेबायदि साननानै हेमन्त सारा आसामनि रायजो राजाफोरखौ थुनानै होदों नामा एवथुखांनानै होदों नामा गिथाव बाथाव आसामाव बम बेरनायखौ लानानै डियार नाब्ला सारखौ एक्स एन डि बिफोरखौ जोबथेसालियाव लेलाय लेलाय दोनदों जेल होननानै बुङोबा मा बुजियो जेल खानायाव बेरायनो मोनो जेलनि मानसिफोरजों सानाव लोगो हमलायनानै मोजां गाज्रि सावरायनो हायो नाथाय डियार नाब्ला सार थाग्रा 12x12 रुम जागोन आरो बेनि सिथ्ला बारान्दा 10x20 गुवार बेयावनो हारसिङै दाउ फानजारियाव थानाय बायदि थानो गोनां जायो माब्रै राजा बायदि थादों बा दोनदों होननानै बुंखो रायजो राजाफोरखौ थुनानै होदों एवथुखांदों हेमन्त सारा एक्स एन डि बिफोरनि सायाव बेबायदि जानांगौ जुबिनखौ खालायनाय बायदि जुबिननि केसनि सायाव जेरै जुबिननि आंगो लोगोफोरखौ खालायदों बेबायदि खालायनांगौ होननानैसो आसामनि CM हेमन्त सारा थुनानै होदों नामा आसामनि रायजो राजाफोरखौ बियो हेमन्त सारनि बाथ्रा बुंनाया मालाबाबो एक्स एन डि बिनि सायाव मोजां जायाखै जुबिननि आंगो लोगोफोरखौ जेरै आसामनि रायजो राजाफ्रा जावरिखांदों गोख्रों साजा होनांगौ होननानै स्ट्रं आसामनि रायजो राजाफ्रा जावरिखांदों थिग बेबायदि एक्स एन डि बिनि सायाव डियार नाब्ला सारखौ बा एक्स एन डि बिनि सिनियर जुनियर एक्स एन डि बिनि केसा जोबस्रांनाङा होननानै हेमन्त सारा सानो नामा गिदों नामा हेमन्त सारा गिदों नामा डियार नाब्ला सारा उदां जायोबा एक्स एन डि बिफोरनि केसा जोबोबा एक्स एन डि बिफोरनि सिनियर जुनियर उदां जायोबा आसामखौ सानसे समाव बर'फ्रा सालायगोन नामा बेबायदि सानदों नामा हेमन्त सारा जेबो गिनांगौ गैया जेबो गिनांगौ गैया एक्स एन डि बिफ्रा मालाबाबो सोरबा प्रमद बर'खौ जोख्लायनानै हाग्रामा महिलारि सारखौ जोख्लायनानै मालाबाबो गादि लुगैयाखैमोन नाथाय एक्स एन डि बिफोरखौ गिनानै प्रमद बर' सारा जेरै रायजो राजाफोरखौ नंखाय एक्स एन डि बिफोरखौ नंखाय होननानै 5 बोसोर गायदेव थादोंमोन बेबायदि एक्स एन डि बिफ्रा मालाबाबो प्रमद बर'नि जायगाखौ सेनो सानाखैमोन हाग्रामा महिलारि सारनि जायगाखौ सेनो सानाखैमोन BTC BTRआव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सुबिदा मोननांगौ एक्स एन डि बिफोरनि केसा जोबस्रांनांगौ एक्स एन डि बिफ्रा सुबिदा मोननांगौ रायजो राजाफ्रा सुबिदा मोननांगौ बेबायदिसो एक्स एन डि बिफ्रा जाजानो लुगैयो नाथाय प्रमद बर'आ एक्स एन डि बिफोरखौ गिनानै हेमन्तनि जा बुङो बेखौनो गनायनो गोनां जादों অইন দিনাখন আহিলে মই কিবা কিবি বেয়াকৈ কওঁ কিন্তু কালি যেহেতু জুবিন গাৰ্গৰ কাৰণে আহিছে মই স্বাগতম জনাইছোঁ মোকো যদি মাতে সেইখিনি সময়ত আপুনি থাকিব গৰিমাৰ গাৰ্গৰ ওচৰত ময়ো যাব পাৰোঁ কোনো কথা নাই আমি বিচাৰিছিলোঁ যে কংগ্ৰেছ দলৰ এজন জ্যেষ্ঠ ব্যক্তি জুবিনৰ সমাধিত আমাৰ লগত থাকক অন্ত্যেষ্টিক্ৰিয়াত আমাৰ লগত থাকক যোনে নহওক প্ৰিয়ংকা গান্ধীয়ে হওক ৰাহুল গান্ধীয়ে হওক কোনো আপত্তি নাছিলে কাৰণ এটোতো অৰাজনৈতিক আজিও আহিছে আমি ভাল পাইছো খালি 28 দিনৰ পিছত আহিছে হেতু আমি মনত ৰাখিব লাগে ভূপেন হাজৰিকাৰ ক্ষেত্ৰত একেবাৰে নাহিলে জুবিনৰ ক্ষেত্ৰত যি নহওক 28 দিনৰ মূৰত
আহিব বুলি শুনিছোঁ কিন্তু কংগ্ৰেছৰ ঘড়ী এতিয়াও 28 দিন পিছতেই দৌৰে আমাৰ হিয়াৰ আমঠু জুবিন গাৰ্গৰ ক্ষেত্ৰত 28 দিন পিছত ঘড়ী কাটা চলাটো অলপ দুৰ্ভাগ্যজনক বুলিয়ে কম তথাপিতো দেৰ হয় দুৰুস্ত হে দেৰিকৈ হ'লেও আহিছে অইন দিনাখন আহিলে মই কিবা কিবি বেয়াকৈ কওঁ কিন্তু কালি যেহেতু জুবিন গাৰ্গৰ কাৰণে আহিছে মই স্বাগতম জনাইছোঁ लोगोसे हेमन्त सारा बा आसामनि सीएमआ एक्स-एन-डि-पिफोरखौ गियो नामा डिआर नाब्ला सारखौ गियो नामा एक्स-एन-डि-पिनि सिनियर जुनियर गियो नामा एक्स-एन-डि-पिफोरनि केसा जोबस्राङोबा एक्स-एन-डि-पिफ्रा उदां जायोबा सानसे समाव बर'फ्रा आसामखौ सालायगोन होननानै हेमन्त सारा गियो नामा मालाबाबो एक्स-एन-डि-पिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सिनियर जुनियर मालाबाबो साननाय गैया आसामखौ सालायगोन बिटिसि बिटिआरखौ सालायगोन प्रमद बर'आ जेरै एक्स-एन-डि-पिफोरखौ गिनानै बिटिसिनि रायजो राजाफोरखौ नंखाय बुंनानै एक्स-एन-डि-पिफोरखौ नंखाय बुंनानै 5 बोसोर गादियाव थादोंमोन हेमन्तनि जा बुंनाय हेमन्त सारनि जा बुंनाय बे बाथ्राखौ प्रमद बर'आ गनायनानै लानो गोनां जादोंमोन एक्स-एन-डि-पिफ्रा मालाबाबो प्रमद बर'नि गादिखौ सेनो सानाखैमोन हाग्रामा महिलारि सारनि जायगायाव सेनो सानाखैमोन बिटिसि बिटिआरनि साफ्रोमबो जनजातिफोरनि रायजो राजाफ्रा जा सुबिदा मोननांगौ बेखौ मोननांगौ एक्स-एन-डि-पिफोरनि केसा जोबस्रांनांगौ एक्स-एन-डि-पिफ्रा सुबिदा मोननांगौ रायजो राजाफ्रा माबायदि बिटिसि बिटिआराव सरकार सालायजानो लुगैयो बिदि बे बाथ्राखौसो एक्स-एन-डि-पिफ्रा लुगैदोंमोन नाथाय प्रमद बर'आ एक्स-एन-डि-पिखौ गिनानै जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि एक्स-एन-डि-पिखौ गिनानै हेमन्त सारनि बाथ्राखौ खोनासंनो गोनां जादों हाग्रामा महिलारि सारा एक्स-एन-डि-पिफोरखौ उदां खालामगोन एक्स-एन-डि-पिफोरनि जेंनाखौ हाग्रामा महिलारि सारा बोस्रांनानै होगोन एक्स-एन-डि-पिफोरनि सुबिदाखौ खालायनानै होगोन बेबायदिखौ साननानै हेमन्त सारा गिदों नामा एक्स-एन-डि-पिनि केसफोरखौ एक्स-एन-डि-पिनि सिनियर जुनियर डिआर नाब्ला सारखौ थाबैनो उदां खालामगोन हाग्रामा महिलारि सारा बिपिएफ पार्टिया दिल्ली सरकारजों नांनानै बे बाथ्राखौ साननानैनो हेमन्त सारा आसामनि रायजो राजाफोरखौ थुनानै होदों नामा जुबिनखौ लांनानै जायफोर बुथारग्रा बे बुथारग्राफोरनि सायाव आसामनि रायजो राजाफ्रा जावरिखांदों थिग बेबायदि एक्स-एन-डि-पिफोरनि केसखौ डिआर नाब्ला सारखौ सिनियर जुनियर दैदेनगिरिफोरखौ जुबिनखौ लांग्राफोरखौ जेरै आक्रमण खालायदों बेबायदि आसामनि सीएमआ जाजानो लुगैदों नामा एक्स-एन-डि-पिफोरनि सायाव डिआर नाब्ला सार थाग्रा जायगायाव आक्रमण खालायजानो लुगैदों नामा एक्स-एन-डि-पिफोरनि सिनियर जुनियर जायफोर जोबथेसालियाव दं बे जायगायाव आसामनि रायजो राजाफ्रा बेबायदि आक्रमण खालायनांगौ होननानै आसामनि सीएम हेमन्त सारा लुगैदों नामा